आंनि आरो बार बार फुन फाइ दं आइलेस हस्पिटाल नि सार 5,41,000 टाका बिल आबोरी ऐसा रिलीज खाय आं साया आं दायित्व न आबोनी बिगे रांखौ सारना आं तंमन दिनै आरो एयारपोर्ट आंनो नायको खायरहनो दायित्व तंमन तोफान नरंनो कग्रोजाखनै आं थांमलिया फुनो तंतुन दिनै बरंनो जुगाजुग खायै ताबो फ्लाइट काखा ताबो कै साखा तंखे फ्लाइट बिप सानाय बना एपोलो हस्पिटाल तान बगि जों बरं मारै चिनावकरा रंनो नरंना हाय मयतो मा खायफिर दिनैनि साल जों जेहेतु अरो ओइ पैसा चिनि फाननो चिनि चबानो करा खायने हिजाके आगे सामुंखाय थांनाय रंनि बागैसिन ओ हा दफानि बागै मानि कक बरकनि बागै त्रिपुरा सारनो फियगनानि बागै बिके रांखौ सारबाय इको चिनि प्रेसिडेंट रंजित कुमार देव बर्मा बके 7 मास जेलत मातंका बिके रांखौ सार हंके 11 मास मातंका सेंट्रल जेल आरो बनमालीपुर सिक्रेट बाय सकजाक मानि बनि फिगं रक बसागाव जत थोपा थोपा मांसे सिक्रेट बाय सकजाक मानि आरो जतनो चिनि बिके रांखौ सारनि बागै बहायनो नरक जे मतायनि थानि नरक जे मतायना पालाय लायो जे मतायना पयत खायो जे मतलब বিশ্বাস खायो बरंनो नरक किसा बरंनि बागै सुरिबाय जादे तब बुरा आङै सिसुं बरंनो चेरिया तब बरक बयस आङै सिसुं बरंनो चेरिया 80 जुननि दांगा बा आबानि सिगाङाव चिनि बागै खरां तिसांनाय बरक से आफरो जों हाय सिखला फाम गानांनाय बरक से जों बरंनो पगै थांगांगे जारिया दिनैनि साला आं बेलायखे मुइतो मान अकग्रबनो ता आं पलिटिक्स फाइमानि परे जतनि से क्लुज के बिगे रांखौ सारबाय बिगे रांखौ सारनि लाइट नति बय सैमानि बय पर्यन्त से प्रूफ नाइबे खताय बदय 250 पेज नि बसो जाने प्रूफ नारक नाय आ तकनो वान सुबि जमा चोरी लायना है थानजानो बाहायके बायाथै ख्लायै पुरुयाथै ख्लायै थानजा इककनि गुबै अर्थ आबागे जों बाहायके तंलायनाय आबनो जों रमै मानार गायनाय तामनि बागै हिंगाय आं साक मने ख्लायो जों आसोक बो जों साक तर्जमानि जराथिनि ताउखर फायाखौ इब्रामो थाङै जों साक तर्जमानि जरा ताउखर फायाखौ तामनि बागै हिमाने चिनि बिसिङाव गोबां मा पिरिं परय आयां उयां एदिक सेदिक थांलाय तंगनि जों जत मगलबाय थांलुगै दङो स आबनि बागैनो आं मने ख्लायो चिनि महाराजा बनो जे बरक सत्य नासरे जाखनाय चिनि पाताल कन्या बनो बेलेखन हानां किनां खायनाय बबाय पर्यन्त जो थाङै मालाय दंखौ कतकले थामसा तंखनि सागारि थामसा तरे दंख ए कैसे प्रश्न नरनि बागै जों तामुनि बागै थामसा तंगनि ना दसाला सातामुनि बागै yes जों जागा अलरेडी कल दखनागा आंजो सिगां जे सानाय र बर'खौ साका दिनि नंनि बसकाङो जे खोथों बुदुल बा खोथों जे बक्सा खाजा आबो मेन इशुया ना आबोखाय मेन इशुया दिनि इशु हंगाय थानसा थानसा तामुनि बागै हंगाय चिनि बुबाग्रा चिनि बागै तिप्रा साना फियक मुंगनानि बागै फियकनानि बागै जे आंदोलन याखा चबा खाय तंमानि आ चबानि मूल मंत्र हंगे थानसा आ चबानो जयनानि कप्लायनानि हंगाय थानसा नांगौ आबोनि बागै थानसा खाय तंगायमानि बिसिं जरा जरावो नो हायके खोथोंराव बागलाय खानके बते बचावो आबो सानखौ आंसो बहायसि काजे चिनि थानसाय तोला तंखौ जों वाय संसु प्रूफ खायनो नांगौ कुथुम लायनानि नांगौ आ कुथुमानि जरावनो चिनि एम साहेब बचनो खोथों बागना फायमानि बा बिनि तरफ थेके जेटा ओ जगत जों नुखा थुंजांनाय मानै निनि केराम बुट थेके आरम्भ खायै तामजांनाय र ताम सिगानो कीर्तन मोसानानै जे जन्त्रपाति तंमानि केरामबुट तंमानि खोथों तंमानि अबर बाग मानि आं बेलेखनो बना खामबाय नानो जोङो ते अब हायकेनो
Sini bising jara wo. Kutung lai mani panda wo. Obar ke mani rok te wo bak lai makam kai ba berai keno chau. Ulang ta. Tangai 2024 Sini montan jeli khaimani tui. Development tongmani sarkar nai tongmaya. Agin hai Tripura sarok. Telamara thang mukte phanya pano. Gamai bari phai mukte phanya pano. Khaja mongola phai mukte phanya pano. Aya kakara sara nuna sara. Sara kinaro namu kudang thaloi tongpano sel thangai tongu. Development ngai tongu. Aman bagi tamukha forest o mountain jeli jibon sa. Pak khai tamono phonto chini borong ni bisingo pukmumu kumona hata khai tamono phonto dokol khanya lai tangka. Ama ho basa takor bugro. Sung tau telamorang thun. Jekono dogano phalong thun. Kaisa mobile paibo khorokjani mungoi bumung tongu. Kaisa bike tongu bo khorokjani mungo bo nini hini tongu. Kaisa chain tongu bo mungsri rohajago. Kaisa bike battery paifano mung tongu. Kintu ba जों जे पाहाराव तंनाय र जोंनि त्रिपुरा सानि त्रिपुरा साव तंनाय र ताव मं समं थुन तामारि yang थुन ताम देबर mang थुन प्राय बर'नि लसिनि जागानि कागज गरै जों निजिसय न गानानि पुखां तांखबो फरेसे जागा हिजागो निजिसय गानानि हासिं तांना तलांना हरगबो फरेसनि हिजागो आमा हाय जों जाला दं ताखौ कायबो kokson Bubagurani bising pesong rohajak seng pas khaye tini chin logi wono kaham thun ham yang thun chin logi wono apung sapung ko bahaino kelugui sabani kaham sabani hamya kabang mo hospital tolong thun kabang no payment thun kabang luma yang thun jese khaiman sak bobo chin buaw gara baita gijak nini ali chini bagai to phani bagai khaito tahun tai bokocho seng chini mongya kami arti blo bai khonjak Sino jaga wat coba tak bisi tongu. Sino mongya kami blok ka, jotan sen sugia, bigrani bising khonja. Sino jaga wo, sino je bolong, sino je kheto. Sino jaga ni mikumusok panong thun, muya panong thun, bukhang panong thun, hasing panong thun. Sino jaga ni sing bahai kai muya phale choli. Bahaya pulang tanah coli tong, bahaya pulang pilih coli tong, senjata na tangga cawi tong. Hai bano, Tripura government ni bising tuh, gawang mana sini Tripura sini jaga sekde tongu, tamu ke sekde tong mana, Tripura hani Tripura saro, kusung, bosor tong mana, yang tibam saran intun. Yang warai saran ingthun, yang atra mura haita suru khai yang sabko kolong gorong thun, gabang na forest dokol khai tongkha.